खुंगा ब्रैजिथि थान्दै जखन्थाया गाजा गोमजायै दिनै जोबनानै थांबाय। बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बनरगाव बंशी धर्मानि बिथराय फोथाराव 27 डिसेम्बराव साननैनि हाबाफारिजों जानाय खुंगा ब्रैजिथि थान्दै जखन्थाया गाजा गोमजायै दिनै जोबनानै थांबाय। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो बेजों लोगोसे 30 नं सानजा क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि बेखेवगिरि आलासि महरै नुजाथिफैयो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा बाहागो लादों। खुलुमबाय। बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नोंथांमोन बयनिसिमबो नायगिरि नोंथांमोननिसिम आरो नोंथांमोन निउस पर्टेलनि मानगोनां नोंथांमोन बाहाय नुजाथिफैनाय साफ्रोमनिसिमबो बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा मैयानिफ्राय जोङो ब्रैजिथि थान्दै जखन्थाय बेखौ जोङो लादों आरो बेवहाय जोङो माखासे थांखिफोरखौ जों दखरा आफाद हिसाबै जोङो लादों। जोंहा दखरा आफाद हिसाबै हारिमु आफादा दासिमबो जोंनियाव गैया, आगुआव दङमोनब्लाबो बियो दा गैया, एसे गैथ'यैयावनो जानानै दङ। दा जोङो बेखौ गोदानै जोङो थिग थाक खालामफिनगोन, दाफिनगोन। बेजों लोगोसे जोङो जोंनि दखरानि सिङाव जोलुरनि बर'नि राजा बिन'द ब्रह्म बेखौ गोसोखांनानै माखासे बाथ्राफोरखौ जोङो सिन्था खालामदों आरो गोथौयै जोङो सावरायनाय जादों। बावहाय जोङो थांनाय 2021आवबो जोङो बिन'द ब्रह्मनि जेनाखि बाथ्रा बेखौ सिन्था खालामनानै जोङो जिल्लासिम आरो मिरुसिम दैथायहरनाय मोनसे थांखि हरदोंमोन जे सरकारखौ जेरैखि जाया मानो बिन'द ब्रह्मनि मुङावहाय मोनसे खेलानि मुङाव एवार्ड मोनसे गथायनाय बेबायदि खालामनो हायो नामा, बेखौ जोङो नोजोर बोनानै जोङो थांखि दैथायहरनाय जादोंमोन। बिथांनि मुङाव जाहाथे एवार्ड होयो सरकार हिसाबै बा जोंनि एबसुनिफ्राय बोरैहाय खालामनो हायो बेखिनिखौ जोङो सावरायजानो लुबैनानै आरो जोङो दायो बनरगाव दखरा आफाद हिसाबै जोङो मोनसे बनरगाव आनसलिक स्पर्टस एस'सियेसन मोनसे बानायनो थाखाय जोङो थांखि लानाय जादों बनरगाव दखरा हिसाबै। बेबायदिनो जोङो बिन'द ब्रह्मनि मुङावनो जोङो मोनसे कमिटि बानायनायनि गेजेरजों जोङो बिन'द ब्रह्मनि मुं आरो बिथांनि जेनाखि गेलेनाय जेनाखि बिहोमा गेलेमु आयदायाव बेखौ जोङो गोजोरै जोङो लाखिनो आरो जोङो फुवारलांनो थाखाय जोङो दखरा आफादनि सिङाव मोनसे कमिटि बानायनायनि गेजेरजों बिथांनि मुङै जोङो खेला होनो थाखाय जोङो थाम-थिम जादों आरो बेनि थाखाय जों कमिटिखौ बानायगोन गुसुं समनि गेजेरावनो। दा बेवहाय जोङो माखासे समाजारि दिग दिगे जोङो माखासे थांखिफोरखौ जोङो लानाय जादों दखरा आफाद हिसाबै। दा बेवहाय आङो दाजाबदेरनानै बेखौनो बाथ्रा बुंनो नागिरदों, जिहेथु बाहाय जथाय आफादै जोङो जयै जोङो नैबे जोंनि जेनाखि थान्दै कनभेनसन जों बेखौ खुंनाय जादों। बावहाय समाज आफादाबो गोबांथार थांखिफोरखौ लानाय जादों आरो आबोबाबो गोबां थांखिफोरखौ लानाय जादों। दा बावहाय जोङो जेखि थांखि लाया मानो गासैबो जाथि दानायनि आरो बर' हारिखौ गेरेमसा खालामनायनिनो मोनसे थांखियावनो जोङो खामानि मावनो थाखाय सिगांगोन। बावहाय खामानि मावनायनि आदब खायदाफ्रा जुदा जानो हागौ, लामाया जुदा जानो हागौ, नाथाय गासैबो बिथिङैनो जोङो जोंनि हारिखौ गेरेमसा खालामनो थाखाय जोंनि मोनफ्रोमबो आफादा बेबायदि माखासे गोहोम गोनां माखासे थांखिफोरखौ लादों। जोङो मैयाहाय जोङो सावरायदों आरो बे थांखिफ्राव जोङो मिथिगौ बिथांमोनहा जेरैबायदि थांखि लादों बेखौ मावफुंनायाव बिथांमोनहा आगानसेबो फावसयनाय नङा आरो जेसे हायो एसे खामानिखौ मावगोन। दा दिनैहाय फैयै जोंनिया गेवलां मेल जादों। बावहाय मानगोनां गाहाय आलासि हिसाबै जोंहा एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा बावहाय फैनानै बाहागो लाफैदों आरो एमएलए लरेन्स इस्लारि सारा बाहाय फैनानै बाहागो लाफैदों। गोबांथार बाथ्राफोरखौ बाहाय बुंलांदों, बेसेन गोसा बिबुंथि लाखिलांदों। दा जोंनि गेजेरावहाय जेनाखि आफादगिरि बिथाङा जेरैबायदि बाथ्राफोर बुंलांदों जों बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा मोजाङैनो बुजिनो हादों। दा जियानो जाया आङो गोबावथार बाथ्रा बुंनो सानाखै। जोंनि दखरा आफाद हिसाबै जोङो बेखिनि थांखिखौनो लादों आरो माखासे थांखिफोरखौ जोङो लाबावनाय जादों सिङावहाय। दा बेफोरखौ जोङो आखर आखरे जोङो दखरा आफादनि सिङाव जों बोरैहाय खामानि मावग्रोनो हायो आरो मोनसे बिदिन्थि हिसाबै दखरा आफादखौ जोङो बोरैहाय जोङो देखायनो हायो। बनरगाव ओनसोलखौ, बनरगाव दखराखौ जोंनि दुलाराय बर' हारियानो मिथिगौ जे मोनसे उथुमै। दा बे उथुमै मोनसे जायगा ओनसोलावहाय जोङो मा खालामग्रोनो हायो, जोङो बे हिसाबै जोङो बिदिन्थि जानो हायो नामा, जों बेखौबो नोजोर खालामबाय थादों। आरो गोबांथार जोंहा दैदेनगिरि दैखांनांगौ, बोखांनांगौ आरो जोंहा बानायनांगौनि माखासे बाथ्राफोर दङ। दा बेनिखायनो जोङो मैखोमै जोङो बिफाव लानानै खामानि मावगोन। दखरा आफाद हिसाबै जोङो माब्लाबो दुरबल जायाखै। दखरा आफादा जोंनि बनरगावआव माब्लाबाबो लेहेम जायाखै आरो जोङो मजबुतनिफ्राय मजबुत जोङो खालामलांनो नाजागोन। जोंनि दखरा आफादा जेरैबायदि नाम दङ बिनिफ्राय जोङो माब्लाबाबो उनफिननाय नङा। बेनिखायनो आं बेखिनि बाथ्राखौ दुलाराय रायजो राजाफोरनिसिम बेखिनि खावलायहरनो, हांख्रायहरनो सानदों जे जोंनि बनरगाव दखरा आफादा माब्लाबा समाव माबाफोर बेबायदि गोरोन्थि जानाय खामानि बेबायदि जों माब्लाबाबो मावनाय नङा, साननाय नङा। जोंनि जेनाखि दखरा आफादनि डिसिसन बियो दुलाराय हारिनि थाखायनो मोनसे डिसिसन जाथों आरो खामानि मावनायाव बयबो जाहाथे
थुलुंगा होयो आरो बे मावनायाव जाहाथे जोंखौ बयबो सापर्ट खालामो बेखिनि बाथ्राखौ आं बयनिसिमबो खावलायहरबाय। बे समावहायो जोंनि थांखि आरो उद्देश्यआ जाफुंबाय। जोंनि जेनाखि साननैनि हाबाफारि बेखौ जोङो आबुङैनो मावफुंनो हाबाय बा खुंफुंनो हाबाय होननानै आं सानो आरो जोंनि जेनाखि थांखि लानाय बियो इयुनाव मोजां मोनसे परिबेसाव जों मोजां फिथाइ मोनहैगोन आं बेखिनिखौ मिजिंथिनाय दङ। दा बेखिनि बाथ्राखौनो बुंनानै आङो आंनि फंनैसो बाथ्रा बुंनायखौ बेखिनियाव फोजोबबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमफुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'लजि, डेन्टेल, इउर'लजि, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।